Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव आरो फिन खेबसे बरायनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। ओमफ्राय नैबे उन्दैखौ गाखोग्रा ट्रेनावनो आङो गाखोनो नागिरबाय आरोना नानिजोंहाय आब'नि फिसाजोजोंहाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय। आं माबायदि गाखोगोन नायबाय था। आं बिराद मिनिफ्लांदों आरोना गाखोनानैहाय। नानिबो दंखायो होननानै गाखोबाय आरो लोगोफोरनो नायलांबाय था। आङो बिराद मिनिफ्लांदों आरोना दख'ना गानलायबावनानै आरो गाखोलायबावदों गथ' गोरलै बायदि। गथ' गोरलैयानोसै लोगोफोर। बे भिडिअआ दाख्लिनिसोमोन लोगोफोर, ओमफ्राय आङो नोंथांमोननो दिनैसो माबा एडिट खालामनो मोनबाय नालाय, बेखायनो दिनैसो होनाय जाबाय आरो। गाज्रि मोननाङा दै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। अन्नानै प्लिज लोगोफोर, अन्नानै जोबजासिम नायलां। बिराद मिनिफ्लांदोंहाय आङो लोगोफोर बेयाव गाखोनायाव। माने बिराद मानसिफोर नायदोंना, गथ' गोरलै बायदि गाखोखादोंल' सानखाबाय जानो हागौना आंखौ बे जाय नायदों नुदों गथ' गोरलै बायदि गाखोबाय होननानै। आं नानिखौबो गोलैजानो गिखादों बेयावहाय, बेखायनो आङो गाखोफाबाय आरोना। बे उन्दैसो नालाय, बेखायनो आङो बिसोरखौ हमथानो होननानै गाखोफानाय जादों लोगोफोर। गाज्रि मोननाङा दै, आंबायदि गाखोनो गोसोबा नोंसोरबो गाखोनो हागोन, मिथिबायना लोगोफोर। गथ'फोरखौ लाफ्लानानै माने गथ'फोरनि नाम लानानै गाखोनो लुगैदोंबा गाखोहैनो हागोन नोंथांमोनाबो, ना मा होनो लोगोफोर? मेगना अरायबो नोंखौल' नुसै। आरो मा थान्दा आइसना हेलो मेरा चिलथा बाहिया गेलो नोंनि महराव बरायाबो उनजुफांगे। आइसना हेलो मेरा चिलथा बाहिया गेलो नोंनि महराव बरायाबो उनजुफांगे। अ बिदि गोजोननाय मोनफेराखैमोन आङो माब्लाबाबो। अ या इन्डिया का नम्बर 1 बरिस मेथाइ सारनानै मोदोमफ्रु बहा थांनो बहा नेनो आइसना WhatsApp नाम्बार होला। मा थान्दा मा सारादुआव फैनाय बायदि दरसि बिदि जायो। साउन्ड सल' बराय गैया माने जायगायाबो सिनायजोबनाय जानायखाय बारा बुंनो हाया मामासो जालायलांबाय। एसे रंजानांगौ, मानो होनबा बयनावबो दुखुआ थायो। सोरनावबा फिसानि दुखु, सोरनावबा फिसायनि दुखु, सोरनावबा बिहामजोनि दुखु, सोरनावबा बिखुनजोनि दुखु, सोरनावबा गोसोथोनायनि दुखु। जुथा लेसा जेबो नङा।
सेसखा सिम्पोल माने एसे रंजानांगौ नङाला जावलिया बावलिया जागोन आरोखि ना जिबना थाखा थाबाबो मिनि सुनाय गैया मोख्रायानो मिनि सुयोबा Only human beings are gifted with the ability to smile. Animals don't have this ability. नै इंलिस रोंस्लिंनाय नालाय एसे देखायनो लुबैयो देखायनो मोनाबा सोलोंना मा लाब नङा होमबा बेखौनोबा गुबुन सानलायसै एथ' खस्थ' खालामनानै सोलोंबाय एसे देखायनो मोनाबा जायो थालिया औ माने जों सुबुं माहारिफोरनि इसोरा भगबाना मिनिस्लुनो हानाय गोरोबनो हानाय रंजानो हानाय अननो हानाय गोहो होदों दा बेखौ इउज खालामनांगौ बाहायनांगौ मा दरसि दरसि बिदाजोंबो खोमसि दरसि बुगब बुगाब साइज देखायनाय बेलाय बिनानावजोंबो माबा बिदा फंबायजोंबो बिदिनो माबा गामिनि खाथिनि न' खाथिनिबो माबा बुगब बुसि माबा सारायबां खोथां बाथां बिदि जाया दालमिया सिमेन्ट बुंगोन एसे रंजाफा